দিবার বাতিল করো, ভোজন আঁচনি কোন এনজিও দিবার বাতিল করো, এনজিও গো ব্যাক, এনজিও গো ব্যাক, আমার দাবি ন্যায্য দাবি, আমার দাবি ন্যায্য দাবি, এনজিও প্রত্যাহার করুন, প্রত্যাহার করুন, এনজিও প্রত্যাহার করুন, প্রত্যাহার করুন, এনজিও প্রত্যাহার করুন, প্রত্যাহার করুন। 2005निफ्रायनो जोङो जइन जादों। जइन जानानै जोङो दा जोंखौ मा खालायनो सानदों एनजिअ'आ, जेनेबा एनजिअ'आ जोंखौ गेट आउट खालायनो नागिरदों। दा जोङो मोनबा हगारा, जोंनो मावगोन, जोंनो दांगोन, जोंनो जाहोगोन, बेबायदि आरो दा जोंनिफ्राय माने बे 1000 बेथना जोंनो माने जोंनो एकदम 30 थाखा गाहाम दिनाव बेबायदिल' गोलैयो। दा बेखौनो जोङो एसे बारायजानो लुबैदों आरो सरकारखौ, हेमन्त बिश्व शर्माखौ, बेबायदि आरो दा जोङो बेखौनो ओंखारनानै जयैनो जोङो दिनै बे साब डिभिजनाव जोङो माबा बिअ अफिसाव फैबाय। जोङो दा जाजानो लुगैयो, जोङो नंगौखौनो जोंनो नांगौ, एसे बेथना बारायनांगौ आरोखि। जोङो 1000 जों बेसेबांबा गोबावनिफ्राय खाथिबोबाय, दा बेखौनो जों बारायजानो लुबैदों बेथनखौ, बेबायदि। जोंनि संसारा सोलिनो हायाना, 1000 थाखाजों बोरै सोलिनो हानो। दिनाव दा हिनजावफोरना 300, हौवाफोरना 400 500 हाजिरा जाबाय। दा बेखायनो जोंबो लुगैयो आरो बेबायदिनो 5000सो जाजानाय, बुरजा नङाबाबो बेबायदि। जों दिनै 1000 फैसाजों जों बोरै सोलिनो, जोंनो बेथनखौ बारायनांगौ। जोङो गोलोमो, गिलु फालु उखैयो, गाङो फिसा फिसौ। जों दिनै एथ'बां माइरं दैरंनि दाम जोङो एनजिअ'नो होआ होननानै जों आखायाव लादों। आखायाव लानायनि गेजेराव जोङो गासिबो बेथनखौ लुबैयाबाबो जोङो 9000खौ बिदोंमोन। दा 9000निफ्राय जुदि सिखार जायाबा जोङो बे एनजिअ'नो जों होआ आरोखि। जोंनो संगोन, जोंनो खावगोन, जोंनो मावगोन, जोंनो दांगोन, गासिबो जोंनो बे बेथनखौ बारायनांगौआ 9000खौ बारायनांगौ। आरो जोङो एनजिअ'नो होआ, आरो गासिबो मुजिरा हाजिराखौ जों बेखौनो लुबैदों, आरो जों बेखौनो बुंनो लुबैखादों। आरो जोङो गासिबो दंनाय मानि 2000 बेसेबां मामोनलाय जोंना 2005निफ्राय संबोबाय। जों 20 थाखाबो गोलैया, होमबा जों 20 थाखा गोलैयाव बोरै थांनानै थागोन, जों दा बेखौनो बुंनो लुबैदों।